तो हेलो लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नितामुनि बर'मोन नामा आब' नितामुनि बर' आब'खौ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना माजबाद ओनसोलनि नावहरिया जोंसार क्लाबाव बिथाङा दिनै फाइनाल दं नालाय ओमफ्राय बिथांखौ खावलायनानै हांख्रायनानै लाबोनाय जादों ओमफ्राय आब'आ माबायदि मोनदों जोंनि जायगायाव फैनानै नावहेरुवायाव गिबि खेबनि थाखाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो माने बिथिं फैफेरदोंमोन खिन्थु बेवहाय फैनो मोनाखैमोन आरो दा आङो माने जोबोद साबायखर बावहरदों जोंनि नावहेरुवानि रायजो राजा बिथांमोनखौ मानोना बिथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामो आरो फंबायमोनाबोथ' सापर्ट खालामो बेनिखाय जोबोद गोजोननाय मोनदों लोगो मोननानै आरो लास्टाव एसे रंजानोसै ना रंजाखागोन बयबो रंजागोन जों गासै आब'जों दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों फार्स्ट टाइम फेस टु फेस रायज्लायबाय आं जोबोद खुसि मोनदों आरो आब'खौ लोगो मोननानै साबायखर दसे आब'जों बिराद रंजाफागोन मेथाइ रोजाबगोन आब'आ बिथांखौ खावलायनानै लाबोखादों नालाय बाद बाखिथ' आब'नि गासैबो मोजां थेंकिउ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय दा बिनि थाखाय थेंकिउ आब' दे साबायखर no par कौन खाते ठीक है जी करना नावहेरा जोंसार क्लाबाव नावहेरा फुटबल टुर्नामेन्ट दं नालाय ओमफ्राय दिनै फाइनाल आरोना फाइनाल जोबोद इन्टारेस्टिं जादों माजबाद ओनसोलनि सिङाव थानाय नावहेरा गामि नावहेरा जोंसार क्लाबाव दै ओमफ्राय सोलिगासिनो बेयो बिराद माने इन्टारेस्टिं मानसि जागासिनो आरो